नोंथांमोना बे सुबुंखौ सिनायदोंना आरो बे सुबुङा मा गोरोन्थि मावनानै माबायदि खना खनला गाबथुमा बायदोंमोन रायजोफोर आयो सिखाराव थांना दासो फैनो हास'ला मा मोनबोखो नायनि बे मोनाबोबाय दिनै नंगौ थारैनो सिनायदों जानो हागौ आरो गोसोआवबो दं जानो हागौ नोंथांमोना सिनायोब्ला नोंथांमोननो आरोबाव सिनायथि होबावनो बिथांनि मुङानो जादों नेरसोन औवारी बिथाङा फटबरजरा बियाबनि सासे थागिबि दानिया फैदो बिथांनि गुबै बाथ्रायाव बिथाङा थांनाय साननैसो सिगां बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि गेजेरजों गावखौनो गथायनानै होदोंमोन आरो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ गोबां बाख्नायदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनिफ्राय हानि फाट्टाबो मोननो हादों बेखौबो गोबां बाख्नायदोंमोन नाथाय दान मोनसे जायनि उनावनो फिन आरोबाव बिपिएफ दोलोआव जगदान जानानै प्रमद बर'नि दोलो आरो सरकारनि सायाव गोबां बाथ्रा बुङो दानिया फैदो नेरसोन औवारीया बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि उनाव इउपिपिएल दोलोखौ मा सोंखारिदों खोनासंना लानि नोंथाङा जे दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैबाय बेनि जाहोना मामोनलाय दिनै आङो दाख्लै थांनायाव आङो इउपिएलआव सारेन्डार जाहैदोंमोन दा आङो बेयाव सप्तासेयावनो खामानिफोरखौ हाबजानाय मोनाखै बेनि थाखाय आङो बिपिएफआव थागोन बिपिएफआवनो नांथाबनानै खामानि मावगोन आरो दा मेगनजों नुनाय बिपिएफआवनो रायजो राजाफ्रा लोंहो दङ दा बेखौ नोजोर बोनानै आङो दिनैनि दिनाव आङो चिफ सारखौनो जाहाथे अराय सम सरकाराव थाबाय थाथों होननानै आङो दिनै इउपिपिएलनि अवार्कारखौ लाना फैदों मेम्बारफोर दङ आरो गोबाङानो दं आरो जोंनि गामियाव नैबे कुमार समष्टियाव गसाइगाव कुमार समष्टियाव जोंना गासिबो बिपिएफजोंनो जयै दंजोबो आरो 26 डिस्ट्रिक्टनिफ्रायबो इउपिपिएलआवनो दं इउपिपिएलनि मानसिफ्रा गोबां दंमोन दा दिनैनि दिनाव बिपिएफनि खामानि मावनायफोरखौ साननाय हनायफोरखौ आखल आखुखौ मोजां मोननानै दिनैनि दिनाव आंखौ बुंनायलाय आंजोंनो लोब लोब ओंखारफादों आंजोंनो लोगोसे खामानि मावलांनो थाखाय जोंनि कुमार ब्लकनि इंराज सारखौ जाहाथे देरहासार खालामलांनो थाखाय जोङो दिनै इंराज सारजों आखाइ हमफायनाय जादों नोंथांजों लोगोसे साबसे फैफादों आंजों लोगोसे दिनै 13 जन दङ मानसिफ्रा आरो फैनो गोनां दंबावोमोन गायनाय फुनाय दिन आरो सोरबा खोथिया रोगानाय गायनाय फुनाय दिन नालाय दाथ' दैज्लां बोथोर माखासे मानसिफ्रा फैनो हायाखै नैबे सप्तासेनि गेजेरावनो आरो फैबावगोन बेखिनि आरो इउपिपिएलआथ' जिर' गैखाया आङो साननानैनो नुखायो नोंथांमोना गावनि गोसो जाना फैदों ना सोरबा माबा मोनसे फुस्लायना लाना फैदों रावनिबो खोथा लायाखै जोङो खामानिखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो थाखाय आङो दिनै फैनाय जादों एसेनोसै गोजोन्थों